दिनै बिटिआरनि गोजोन गोरोबथा सान आरो बे गोजोन गोरोबथा सानजोंनो लोब्बा लाखिनानै सारा बिटिआरआवनो बयबो बर'फ्रा गोजोन फोसावनायनि थांखिजों मटरसाइकेल हानजा सुरदों। बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन समायना हाबाफारि बानजायदों। बेबायदिनो बाक्सा सालबारिनि सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिटिआर गोरोबथा सान फालिदों। सालबारि जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथा सानखौ फालिनाय जादों। आरो बे सान फालिनाय फुंबिलिनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय मुंख्लं बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बेबायदिनो फुंबिलिनि समाव 500निबो बारा सुबुंफोरनि मटरसाइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसेयैनो इन्टार प्राइमारि बोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो। आरो बे बादायलायनायनि बान्था राननायखौ मोनाबिलिनि समाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मावफुंनाय जागोन होननानै मिथिहोयो। हाबाफारियावनो बाहागो लायो इएम धनन्जय बसुमतारी, सालबारि महकुमा बेंगिरि लक्ष्यज्योति दास आरो इउपिपिएल दलनि गोबां दैदेनगिरिफोरा। আমাৰ এটা বিশেষ দিন, যেহেতু আমাৰ 3টা চুক্তি হৈ গ'ল বিটিচি অঞ্চলত, বিএসসি চুক্তি, বিটিচি চুক্তি আৰু বিটিআৰ চুক্তি। সবচে উল্লেখনীয় দিন হ'ল আজিৰ দিনটো, যেটো গোটেই বিটিচি অঞ্চলত এটা জৰ্জৰিত এৰিয়া আছিলে, মানুহৰ জীৱনৰ নিৰাপত্তা নাছিলে, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নাছিলে, কৰিব নোৱাৰিছিলে। আজিৰ দিনটোত পুৰা শান্তি আমাৰ মাজত ঘূৰি আহিছে। গতিকে এই শান্তিৰ কাৰণে গোটেই বিটিআৰ অঞ্চলক মই অনুৰোধ কৰোঁ, আজিৰ পৰা যাতে আজি যিটো ছেকেণ্ড চেলিব্ৰেশ্যন ডে, তাৰ পাছত আৰু কোনো দিনো যাতে হিংসাৰ জৰ্জৰিতৰ কাৰণে কোনো চিন্তা নকৰে, এক্সট্ৰিমিষ্ট জন্ম দিয়াৰ কাৰণে কোনো চিন্তা নকৰে। আজিৰ পৰা মই অনুৰোধ কৰিম সকলো বিটিআৰবাসী ৰাইজক এই বিটিআৰ অঞ্চলখন উন্নতি কৰাৰ স্বাৰ্থত এই বিটিআৰকৰ এটা গঠনমূলক মানে শিক্ষা দিয়াৰ ক্ষেত্ৰত চবে যাতে আগবাঢ়ি আহে। আৰু সকলোকে মই বিটিআৰৰ একৰ্ড ডে, পিছ একৰ্ড ডে হিচাপে শুভেচ্ছা বাণী জনালোঁ। ধন্যবাদ। এনেকুৱা এটা মই দিন পোৱা নাই এক্সট্ৰিমিষ্ট কৰি পেলাই সারা জীৱন কোনো সমস্যা সমাধান নহয়। সেইটো আলোচনাৰ মাধ্যমত আহিব লাগিব। আলোচনা কৰিলেহে সমস্যাটো বুজা যায়, আলোচনা কৰিলেহে সমস্যাটো সমাধান হ'ব। গতিকে তেওঁলোককো মই অনুৰোধ কৰিম, আমি যেনেকুৱা এই অঞ্চলত পিছ আনিব পাৰিছোঁ, পিছৰ মাজতে আমি বিভিন্ন সমস্যা সমাধান কৰি ল'ব পাৰিছোঁ। সঁচা হৈছে কি তেওঁলোকে যদি আহি যদি গভৰ্ণমেণ্টৰ লগত কথা পাতে বা গভৰ্ণমেণ্টৰ লগত বহে, সমস্যাটো সমাধান হ'ব বুলি মই আশা কৰোঁ। থ্যাংক ইউ। जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बिटिआर सुक्तिनि थामथि बोसोर माने सुक्ति फालिथाय सान। बे समाव नैबे सानाव आङो माने नैबे सालबारि सिभिल एडमिनिस्ट्रेशननि खुंनायाव दिनैहाय सालबारि कलेज गेलेग्रा फोथाराव मोनसे पाब्लिक मिटिं जागोन आरो बाइक रेलिया अलरेडि जाबाय। आरो जोंनि सालबारि साब डिभिजननि मानव गेदेर गार्जेन इएम श्रीजुत धनन्जय बसुमतारी सारा बे रेलिखौ बेखेवनानै होबाय। बेवहाय जोंनि सालबारि साब डिभिजननि एसडिअ सिभिल श्रीजुत लक्ष्यज्योति दास आरो जाला सार्कोलनि रेभिनिउ सार्कोल रितुतम बरा आरो सालबारि साब डिभिजन एडमिनिस्ट्रेशननि गासै माने अफिसियेलफोरा बेवहाय बाहागो लादों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजा बिथांमोननो आं बेखौ माने फोसावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनगोन जे जोंनि बिटिआर ओनसोलाव 100% सान्थिया फैबाय आरो बिटिआर सुक्तिया जे खोब मोनसे माने पजिटिभ मोजां मोनसे सुक्ति, बेखौ दिन्थिनो हानायाव आखरे आखरे मोनफ्रोमबो सुक्तिनि दफाफोरा मावफुंजानायाव निश्चय रायजो राजाया माने गोजोननायखौ मोनदों। हयथ' सिगाङाव बुजियाखैमोनब्लाबो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे माने बुजिगासिनो दङ। आङो नै मोनसे खोथाखौ माने जोंनि थासारिखौ लानानै आरो खोब मोजां मोनदों जे जोंनि बिटिआराव 100% सान्थियाथ' फैबाय। आरोबाव बे सान्थिखौ बे ओनसोलाव थानाय गासै रायजो राजा, गासै माने जनगोष्ठी, हारि हारिसा गासैबो जाहाथे बे सान्थिखौ लानानै बे ओनसोलखौ जौगाखां मोनसे ओनसोल दानायाव बयबो जाहाथे बाहागो लानो हायो आरो बे ओनसोलनि जौगानायनि गासै माने सादखौ बिदैखौ जाहाथे बयबो हारिया जाहाथे मोनलोङो, बेखौ आङो माने बयखौबो खावलायो।
जे मोनसे खोथायाबो खोब माने गोजोनथाव जादों जे मैयाहाय 73थि जि भारतनि गणराज्य सान बे सानाव जोंनि आसामनि मानव गेदेर CM गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर सुक्तिनि 3.1 थानाय जे गामि सोसननाय बे गामि सोसननाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ माने मावफुंनानै होयो आरो बिथाङा फोस्रावो जे जायखौ बे ओनसोलनि सानसुमैफोरा बे ओनसोलनि खायसे सुबुंफोरा बुंबाय थादोंमोन बे माने जाफुंनाय नङा बायदिसिना खोथा बुंदोंमोन बे माने मोगथां महर मोनबाय आरो बिथाङा बे गणराज्य साननि गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ फोसावनानैबो होबाय जे बिटिआरआ गहपुरसिम बारायबावबाय बे जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे मेसेज मोजां मोनसे खोथा आरो आसा खालामदों बे ओनसोलाव थानाय क'क्राझारनिफ्राय गहपुरसिम थानाय गासै हारिसा बिथांमोननि जि आसा आकांक्षा बेखौ बिटिआर सरकारा निश्चय माने सुफुंनो हागोन आरो आसाम सरकार भारत सरकारा नैबे सुक्तियाव थानाय मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनानै बे ओनसोलखौ 100% जौगाखां मोनसे ओनसोल गायसननायाव निश्चय माने गेदेर मोनसे बिहोमा होगोन होननानै आङो आसा खालामो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।